बयबो लोगोफ्रा मिथिखायो दा जोंहा बिमा बिफानि अनगा देरसिन होननाय जोंहा रावबो गैया बिनिखायनो लोगोफोर बिमा बिफानि खोथा खोनासंनांगौ बिमा बिफाखौ सिबिनांगौ होनबा लोगोफोर एसे थाब हाबा जानानै बयबो बिमा बिफा जानो नाजादो Likey 1 2 2 plus 2 4 4 plus 4 8 8 plus 8 I don't know you don't know you don't know you don't know Likey Dibana जायो आगोला जायो आंनि गोसोआ उनाव समफा जालाङो Likey Oh. Oops. Likey नै लोगोफोर दासान्दि जिथु सोलिगासिनो दङ प्राइभेट किजि स्कुल प्राइभेट कलेज प्राइभेट कार प्राइभेट नाम्बार गासिबो जुदि प्राइभेट नागिरोब्ला बिजामादैखौ मानो सरकारि नागिरनांगौ मानो जोंफ्रा बिनिखायनो सम्फा होनजाबाय आरो औ सम्फा जानोसै Likey दाया आंनि नङा रोजे आंनि चाइनानिफ्राय फैनाय कर'ना भाइरासनिसो आयै देग्लाय बैसागुआव हाबा जानो गोनांफ्रा मा जाबावनांगौ दे Likey